खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 23 आगस्ट 2023 बारायजे बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। जोंनि बे सा सानजा भारतनि नागालैंड रायजोनि सासे आइजोखौ केरलायाव लामा गेजेराव जिनाहारि खालामनो थाखाय जर जुलुम खालामदों। केरलानि टुम्बायाव बाइकजों थांबाय थानाय सासे सुबुङा नागालैंडनि बे आइजोखौ नुनानै बाइकखौ लाखिनानै लामायावनो जिनाहारि खालामनो थाखाय जर जुलुम खालामदोंमोन। उनाव केरला पुलिसा गासैबो जाथायनि सायाव खौरां मोननानै जाथायनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय आनिस। दिल्ली पुलिसनि हमगार्डखौ फरीदाबादनि गेरकादा गामियाव बिनि थाग्रा जायगायाव सानै दुथांफोरा गोबारथारजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय दिल्ली पुलिसनि हमगार्डनि मुङा जाबाय धर्मपाल। धर्मपाला खामानि सोलिबाय थानाय जायगायाव सिमेन्टफोरखौ दोननाय जायगायाव गथ'फोरा दैजों गेलेबाय थानायखौ आरो पाइपखौ लानानै दैजों गेलेबाय थानायखौ नुनानै बादा होदोंमोन। बिनि उनावनो सानै सुबुङा हमगार्डजों नांलाय खमलाय जानायाव बे जाथायखौ इनाय खालामनानै सानैबो दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय पावन आरो अजय। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नुनमाटी ट्राफिक ब्रान्चआ सासे बाइक सिखावजों लोगोसे बेनिफ्राय सिखाव खावनाय गंसे KTM बाइकखौबो बोखांनो हादों। हमजानाय बाइक सिखावनि मुङा जाबाय रिसुलुंबी जिमी। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बागानपारायाव जिबौनि सौनायाव सासे बर' आइजोआ अबथिरायै जिउ गोमादों। बर' आइजोखौ फाहामसालिनि सोलाय अजा बेजाजों नायनाय जादोंमोन, नाथाय आइजोखौ रैखा खालामनो हायासै। थैनाय आइजोनि मुङा जाबाय बिलाश्री बर'। NLFB आफादनि गोख्रों दैदेनगिरि अदेबानि NLFB आफादनि आर्मि चिफ एम बाथा बिथांखौ पुलिसा हमनायनि सायाव पुलिसा जोबथेसालियाव दोननायनि सायाव NLFB आफादनिफ्राय माखासे खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंदों। बे मा बाथ्रा बुंदों बेखौ खोनासंदो। जोंखौहाय सासे आर्मि चिफखौ जुदि जेलाव हरबाय हानाय लोगो लोगो NLFB आफादा जोबगोन बे साननाया बिराद गोरोन्थि। जोङो रोंखा राखा बुजिखासो हाथियार दैदों। आफादखौ बेबायदि फैसा थाइसे थाइनै मोनबानो माबानो नांगौबा जेराव लांथों दोनहैथों जोंखौबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया, खिन्थु जों थांखियाव सिथाबनानै थागोन। आरो जाय केडेट्सफ्रा बा जाय मानसिफ्रा दा सारेन्डार जानो नागिरदों थां, आंहा बेयाव आपत्ति गैया। जुदि थांखियाव सहैनो सिगां मेंबायबा आरो जुदि हारिनि थाखाय जुदि मावनानै जुदि मेंबायबा आराम जिरायथों थाथों, खिन्थु जोंखौ दानसयथों। जों नासयजानायखौ बायो। जुदि मेंबायबा आराम जिरायथों, सारेन्डार जाहैथों, गभर्नमेन्टनिफ्राय जा मोननांगौ लाथों, आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैयाबो, आं मेगनबो साया, खिन्थु जोंखौ दानसयथों। पुलिसजों लोगो लानानै बा गभर्नमेन्टजों लोगो लानानै जोंखौ हेरेसमेन्ट दाहोथों, आं बेखौ खावलायो आरोखि। दा दावहारु जोहोलावफोर दङ NLFBनि, बिथांमोना जायफ्रा न'आव थानानै दंहैयो, नोंसोरखौ आङो खावलायो जुदि पुलिस बिफाननिफ्राय आउटपस्टनिफ्राय जुदि फन खालामोबा डाइरेक्ट बुं, औ आं NLFB, नंगौ नालाय नोंखौ खोन्थानानै ला। खिन्थु भेरिफिकेसन जुदि लिंहरबा बुं मानि थाखाय सों, अधिकार लानानै सों, हारिनि थाखाय मावनो ओंखारदोंबा सों कि मानि थाखाय लिंहरदों, मानि भेरिफिकेसन। जोंथ' गभर्नमेन्टनि रिहेबिलिटेसन नांगौ होननानै जों दावहा नाङाखैना। जोंना स्पेसिफिक इसुस दङ, बर' हारिनि थाखाय इसुस दङ, जों बेखौसो नाजागासिनो दं दा लाबोफिननो। दा आङो खावलायो रायजो राजा बिथांमोनखौबो कि जानाखि जोंनि दा थासारि जोंजों एसे सापर्ट खालामफा। दा जोङो माखासे जिनिसफोरखौ मावनो हायाखै जानो हागौ, नाथाय सानसे समाव जोंनाबो मोजां टाइम फैगोन, जोंबो मावगोन बे समाव। आं खावलायो रायजो राजाफोरखौबो, आइ आफा आदै मादै गासैबो बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौबो जोंखौ दानासय, जोंनि लामाजों जोंखौ थाबायनो हो। नोंसोरबो नोंसिनि लामाजों थाबाय, जोंबो जोंनि लामाजों थाबायगोन। थांखियाथ' मोनसेयानो ना, बड'लेण्डआनो ना। दा बे जिनिसखौहाय नोंसोर हाया हाया जों नाजालायबाय, जों नाजानायखौ हाया हाया नोंसोरबो नाजाफिनगोन। जों खौसेथिजों जुदि ज' थाङोबा जों मोनहैगोनथ' बड'लेण्डखौ, मानो मोना जानो, मोनहैगोन। दा बेबायदि थांखिखौ लानायावहाय नोंस्रा जुदि जोंखौहाय जुदि गोसोनाय गैयाबा बा सानदोंबा बे जोङो सोरबा पलिटिकेल पार्टिजों प्रेसार जानानैहाय बिदि बुंदों, बे नङा। जों सोरबा UPPखौबो सिनाया, जों सोरबा BPखौबो सिनाया। जोंहा पलिटिक्स होनायजों जोंहा सोमोन्दोआनो गैया।
जोंखौ डिस्टार्बबो दाहो बुंनानै हो गभर्नमेन्टनिफ्राय कि पुलिस प्रशासनफ्राबो जोंखौ बिदि दा खालामदों मानो होनबा दा जोंनि आर्मि चिफआ जेलावसो दङ एनआइनि फानजारियाव दंहैयो सोर सासेया मा सानगोन बे समाव आंबो बुंस्लाबनो हानाय नङा गोजोन्थों जायो खिन्थु मोनसे जिनिसा बेनो क्लियार खा जोंनिया 2014नि केसाव सोदोंथ' बिथांखौ 2014नि सिगांनो बिनि आखा गैखाया 2008 आखा जदों दा 14आवहाय घटना जादों दा 14आव घटना जानाय लोगो लोगो बे इनभल्भमेन्टआ गैया आखाइ मोनसेजों बोरै बम गारनो बोरै ग्रेनेडखौ गारनो बियो बेबो आखिसो बोरै सिलाइ गावनो बियो बोरै एकेखौ गावनो बियो बोरै एम16 गावनो बियो आखाइ मोनसेजोंथ' गावनो हायाना बेबो आखिजोंसो दा बेबायदि खेथ्रआव थारमाने माखासे एभिडेन्सनि थ्रुयै बे थाब बेल मोनगोन आरोखि जों नाजागासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोनखौ लिंहरनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनि NLFB आफादनि थासारिया दा मा जागासिनो दङ बेखौ जोंनि रायजो राजा बर' आइ आफा आदै मादै बिदा फंबाय बिनानावफोरनो मिथिहरनायनि थाखाय नोंथांमोननि चेनेलजों जोङो बिसोरनो गुवारै मा जामारदों मा जामाराखै जोंनि दा NLFB आफादनि थासारिया आं बेखौ मोजाङै फोरमायहरनो सानदों सिगाङावनो जाहैबाय जोंखौ सरकार एबा पुलिस बिफाननि मानसिफ्रा गोबां गादबनायनि गेजेरजों जोंखौ नासयगासिनो दङ जेरै जोंनि NLFBनि आर्मि चिफ एम बाथाखौ जेरै सरसन्त्र गाज्रि सरसन्त्र खालामनानै दा हमनानै लांनानै NIAनि फानजारियाव दोनहैदों थिग बिदिनो दा जोंनि जानाखि थालांबावनाय केडेट्सफोर बा जोंनि दावहारु जोहोलावफोर बिसोरखौबो दा नासयगासिनो दङ सानफा एफा दा आङो एम बाथा जोंनि NLFBनि आर्मि चिफनि केसखौ जानाखि बिथांखौ हमना लांदोंमोन दा NIAनि साजा हैदों फानजारियाव दोनहैदों NIAनि फानजारियाव जेब्ला जादोंखि दोनहैदों बिनि केसा जाहैबाय 2014नि केस बे केसा जाहैबाय गभर्नर थाना बाक्सायाव होनाय केस बे बाक्सायाव बे समाव जोंनि आर्मि चिफ एम बाथाया बे समाव NDB एसनिमोन नाथाय जोङो दा NLFBनि आर्मि चिफ जानायखाय जोङो दा बेखौ बुंफिननांगौ जायो कि 2014आवहाय जोंनि आर्मि चिफ दानि आर्मि चिफ एम बाथाया एबा इनभल्भमेन्ट गैयामोन 2014आव जानाय जाथायनि सिगांनो बिनि आखाया फारसे जनाय 2008आवनो जनाय बिनि आखाया दा 2014आवसो घटना जादों बियो दा 2014आव जुदि घटना जानायाव आखाइ मोनसे गैयिया बोरै सिलाइ गावनो बोरै बम गारनो बेथ' मालाबाबो जानो हाया दा जोंनि जानाखि NIAनि जानाखि जाज दङ बेबो बुंदों कि नोंथाङा जुदि हेन्डिकेप मारबा जुदि नोंनि आखाया 2014नि सिगां जुदि जमारदोंबा बिनि प्रमानफोर दं नामा होननायलाय जोङो जानाखि बे सवागार हस्पिटालाव जानाखि बे ट्रिटमेन्ट लादोंमोन बै समाव आरो सिभिल हस्पिटालाव जा लादोंमोन ओजों पाटनायाव जानाखि लादोंमोन बेनि डकुमेन्ट्सखौ जोङो हरजोब्बाय दा खोथाया जाहैबाय जानाखि जाथाय दा बेखौ आं बुंनो थाङोदि सिगांहाय आंखौ बुंदोंमोन कि जानाखि बिटिआर एग्रिमेन्टनि सिगां पिस एकर्डनि सिगां जाथाय जानाय बा कनभिक्ट जानाय जेलाव थाहैनायफोर बिसोरखौ बख'नो थाखाय टाइम लागोन होनदोंमोन दे कनभिक्ट जानायखाय बिटिआर एग्रिमेन्टनि सिगांनि कनभिक्ट जानायखाय टाइम लाबायानो गगोन गनाया खिन्थु दा खोथाया बेसोरदि बिटिआर एग्रिमेन्ट बा पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो जुदि जा बेबायदि फुराना केसाव लांनानै आरो NIAनि फानजारियाव जुदि दोनहैफिनोबा बे सोंलुखौ आङो जाय बिथांमोना कलमजों सिगनेचार होबोदोंमोन एग्रिमेन्ट खालामदोंमोन दा बे बिथांमोननाव आङो सोंनो लुगैयो बोरै जानो हाफिनखो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि